खाम्फा बरगयारिया दाख्लि माबायाव जइन खालामनो थांनानै 7 थारिखआव मा होनदों जाथिखौ खौसे खालामस्लायनो जाथिखौ खौसे खालामस्लायनो खाम्फासो सोर बेलाय खाम्फाया दिल्लीयाव MA फरायगासिनो दंमोन जोंहा आन्दलन खालामबा लामा ससेयाव हनै हाबबाय बिसोरजों लेखा गोरों नालाय लानानै फैबाय चन्दन मोना लानानै फैबाय दाना दुगा गावनि लेखा रोंनायखौ लानानै जाथिखौ बिसोर दाफिनस्लायनो खौसे खालामस्लायनो हागोन बियो हागोन जों जुदि नाजायोबा जोंसो हागोन जाथि खौसे लाबोनायनि जाउनाव मा खालामखो दिफेन बर'जों रायलायनानै ह खाम्फासो सिब जानांसिगौलायनो नायदो रायजो राजा नोंथांमोन मानियोसो नोंसोरो मानियोबा सोरबा मानियोबा खाम्फाखौ सिब बानायनायाव मानिग्रा दं माखौ थिखांनाय गोबारै बुं ओरैजायलाय दिफेन बर'नि रायलायनायाव खाम्फायासो सिब डिपुटि सिबा सोर लरेन्स रोनगोरा आरो जोंनि रायजो राजा जोंलाय मा पार्टि खालामग्रासो रायजो राजाबो मानिया MP इलेक्सनाव होनदों ओइ बायद' खाम्फा बरगयारि दिले हारिब होननानै हारसाफ्रा होमबा बबे स्टेटासनि मानसि बिलाय बबे स्टेटासनि मानसि खाम्फा बरगयारिया केन्डिडेट बेखौ होननाय लोगो लोगो बायद' हारिब होनखाबाय जेनबायबो बे माखौ मा साननानै UPPLआव हाबैदों हनै जोंना हाबैनाया फैफिनबाय आरो दंबावो लिडारफोर हाबफैग्रा दंबावोसो जोंनाबो हाग्रामा एसे सदन होनो नागिरो नालाय सोदोआ दा सदन होदों दा BSU होननानै थांबाय सोरबा पार्टिनिफ्राय थांबाय फैसा मोनगोन होननानै फैसाथ' मोनाखिसै दानिया फैफिननो लाइन लागासिनोसो कास्टम बिक्रम ओमफ्राय मा होनदों सासेया प्रहला बिथांमोनाथ' हाग्रामानि थाम्फै होग्रा साफा सुबुंसो गतिके हाग्रामा महिलारिया BPFखौनो फोजोबोब्लालाय कास्टम मोनालाय मानिथो इसु थाबावनो हागौ गतिके हाग्रामाया जेजों थांगोन बिनि उन बिथांमोना थाम्फै होलांबाय थाखागोन UPPLआव हाग्रामाया जइन जाबा UPPLआव ओंखारबोनांगोन कास्टमाबो बहाबा गुबुन पार्टियाव थाङोब्ला बे पार्टियावनो थांनांगोन गतिके हाग्रामायानो गासिबोखा BPFआव हाग्रामा गैला माने आरो बहाथो BPF थाबावगोन रायजोफोर खुलुमबाय गिबियाव फिथांखि ब्लग YouTube चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरग्रोनाय जाबाय स' रायजोफोर दिनै आङो नैबे प्रमेला रानि बायद'नि माखासे बुंनाय राव आरो ओरैहाय रनजित बसुमतारी सारनि माखासे बुंनाय राव आरो ओरै नैबेयावहाय हाग्रामा महिलारी सारनि माखासे बुंनाय राव बे मोनथामखौ लानानै जमा आङो बाथ्रा बुंनो थाखाय भिडिअखौ लानानै फैदों रायजोफोर गिबियाव जोङो प्रमेला रानि बायद'नि माखासे बुंनाय रावनि सोमोन्दै एसे बुंनि रायजोफोर प्रमेला रानि बायद'आ सिगांनि समावहाय हाग्रा बिफाननि मन्त्रिमोन BPFनि समाव नङा होनब्ला जों बयबो मिथिखागौ नाथाय बियो सासे बुरै बैसो जाबाय बिसौ बिथाइ मोनबाय दासिमबो बियो पलिटिक्सआवहाय बेबायदि गनायजाथारै बाथ्रा बुंनाया मोजां नङा नैबे एन्ड मोमेन्टआवहाय माने जोबथा बुब्लियावहाय बेबायदि बैसोनि समावहाय गुबुनखौहाय इनसाल्ट खालामनाया मोजां नङा खाम्फा बरगयारि हितेश बसुमतारी आरो चन्दन ब्रह्म सार बे साथाम ओंखारनायनि थाखाय BPFआ ओरैबायदि घाबरायदों ओरैनो सायावसो बिसोरो गावसोरखौहाय दिन्थिफ्लादों दै नाथाय जोबोद खहा जादों बिसोर साथाम मानसि ओंखारनायनि थाखाय बिसोरखौहाय बिबान होयैनि थाखायबो बाथ्रा बुंनाय जोङो खोनानो मोनदों बिसोरहा धोन सम्पति दंखायो रां रुफा दंखायो मोजांनि थाखायसो बिसोरो UPPLआव हाबनानै खामानि मावनोहाय ओंखारदों नाथाय प्रमेला रानि बायद'नि बुंनाय बायदिब्ला बिसोरो
थाखा फैसानि थाखाय ओंखारदों दिनैहाय थाखा फैसा लबिया सोर थाखा फैसा लबिया धोन सम्पति लबिया गाद्दिखौल' हास्थायग्रा बियो सोर बिपिएफ पार्टीनि चिफ हाग्रामा महिलारिसा आरो जाय बिपिएफ निफ्राय इउपिपिएल आव थांनानै बिपिएफ आव फैफिनदों बैसोरखौ आं बुंदोंमोन जे बिसोरो थाखा मोननैनि थाखाय थाखा मोननो थाखाय आसाजोंहाय हाबदोंमोन नाथाय मोननैनि थाखाय ओंखारफिनदों बे बाथ्राखौ आं सिगांनि भिडिअ बुंखाबाय दिनै जोङो खोनानो मोनबाय प्रमिला रानी बायद'आ बे एखे बाथ्राखौनो बुंदों थाइसे थाइनै मोनगोन साननानैहाय इउपिपिएल पार्टियाव हाबदोंमोन बिजेपि पार्टियाव हाबदोंमोन नाथाय बेस्राफोर मोनथारैनि थाखाय बिपिएफआवनो फैफिनबाय होनना बुंबाय अब्ला बे खोथाया रोखा नंगौना नङा अब्ला बिपिएफ पार्टियाव थानाय मानसिफ्रा गासैबो रांनि थाखायल' नंगौना नङा बिसोरो सासेबो दैदेनगिरिफोरखौनो होन जोङो जेसेबांनाखि बिपिएफआव दायो नुगासिनो दङना बिसोर गासैबो गाद्दि आरो बिबान आरो रां बिनि अनगा जेबो बिसोरहा थांखि गैया स' बेखायनो बुंबाय थाबोदों आङो बिपिएफ पार्टिया जेबो प्लान पलिसि गैया बिसोरनि थाखाय फिउचारावहाय बर' हारिया मा जाहैगोन बेखौबो बिसोरो जेबो प्लान पलिसि गैया बेखायनो आं बुंबोबाय थादों दानिया जों खोनासङोसै ओरैहाय रन्जित बसुमतारी सारआ कास्टम बसुमतारी प्रहलाद ब्रह्म बिक्रम दैमारिमोनखौहाय हाग्रामा महिलारी सारनि साफा थाम्फै होग्रा गतिके 100% कारेक्ट बिपिएफखौनो हाग्रामा महिलारी सारनि थाम्फै होग्रा हाग्रामा महिलारी सारा जा बुङो बे बाथ्राखौनो बिसोरो बुंनांगौ थाम्फै होलांबाय थाखागोन आरो जेरै हाग्रामा महिलारी सारा खुगा बेखेवो बेबायदिनो कास्टम बसुमतारी बिक्रम दैमारि आरो प्रहलाद ब्रह्मआबो बे एखे बाथ्राखौनो बुङो रायजोखौ मिथिबाय दा नाथाय बिसिनि गोसोआव दे माबा मोनसे हारिखौहाय जौगानायनि खामानि मावनायाव हेफाजाब होगोन बे माब्लाबाबो साननाय गैया एकमात्र सोरखौबा रायनाय सोरखौबा सोंखारिनाय सोरखौबा माबा मोनसे एटेक खालामनानैहाय इनसाल्ट खालामनाय बेल'सो सोरबा बुंदों आंखौहाय नोंबो कास्टम बसुमतारी बायदिनो बिक्रम दैमारि बायदिनो साननो हागौ नोंथांमोना बिदि नाथाय आं सासे दैदेनगिरिबो नङा आङो सासे इउटिउबारसो जाय मानसिया राइट लामाथिं थाबायदों जाय मानसिया कारेक्ट बाथ्रा बुंदों आं बैसोरखौसो सापर्ट खालामो सोर पार्टिया मोजां डिसिजन लानानैहाय हारिनि थाखाय जौगानायनि खामानि मावनो सानदों आं बेखौसो सापर्ट खालामो दिनैहाय जोङो खुगानिफ्राय खोनानो मोनखादों हाग्रामा महिलारी सारनिफ्राय नैबे भिडिअनि गेजेरजोंनो नोंथांमोना मिथिखागोन बे भिडिअखौ नायोब्लानो नोंथांमोना मिथिगोन बिपिएफ पार्टिनिफ्राय ओंखारनाय खाम्फा बरगयारि चन्दन ब्रह्म आरो हितेश बसुमतारी बे साथामखौ लानानै हाग्रामा महिलारी सारा सोरखौबा गावबुरा सोरखौबा कामान्डार सोरखौबा मानसि बुथुमग्रा बायदिसिना बुंदों दा बेफोरबायदि बुंनोबो नाङामोन दा बेनिखायनो आं सानबाय हाग्रामा महिलारी सारा मात्र गावखौल' मानसि होननानै साननो नामा गावनिफ्राय गुबुनाव थाङोब्ला दे बेखौहाय एसेबो सनमान होनाङा बा बेखौहाय एसेबो गुन दोननाङा बेखौहाय माब्लाबाबो सानना नामा हाग्रामा महिलारी सारा खमसे खम इसिबां बोसोर नोंजोंनो थाबोबायब्रा आयौ थोस नोंजोंनो जाबोबाय नोंजोंनो मावफाबोबाय अब्लाबो दिनैहाय नोङो एसे दायनि थाखायनो बिसोरखौहाय मुगैबाय अब्ला बेबायदि लिडारखौ जों मानो बर'नो नांगौ दिनै हाग्रामा महिलारी बायदि अहंकार गोसो लानानैहाय बर' हारिनि थाखाय थाबाय थानायावनो जोंनि बर'फ्रा उन्नति जायाखै जुदि हाग्रामा महिलारी सारा आंबो खौसे जानानैहाय हारिनि थाखायनो ज' लोगो लालायनानै मावनोसै होनना सानदोंमोनब्ला इउपिपिएल पार्टिजोंहाय गोरोबलायनानै मावोमोनब्ला सोर बेखौलाय मान सनमान होआमोन साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरनिफ्राय सनमान मोनगौमोन मान मोनगौमोन गनाय जागौमोन गोसोखां जागौमोन गोसोखां जानायाथ' गोसोखां जाखानायसै बियो 100 बोसोरनि उनावबो बिपिएफनि चिफ हाग्रामा महिलारिया गोसोखां जाखागोन मानो गुला गुलि मानसि बुथारनाय
असान्ति रायजो सालायनाय नैबे जारिमिनाव रोखा रोखा थासिगोन रायजो मिथिबाय दा बेनिखायनो आं बेखौसो बुंनो सानदों रायजोफोर हाग्रामा महिलारि सारा खाम्फा बरगयारि सारखौहाय गावबुरा होननानैहाय मुगैबायब्ला आरो हितेश बसुमतारी सारमोनखौहाय सासे कामान्डार होननानैहाय नेवसिबायब्ला अब्ला आं बिनि सायावनो बुंनो सानदों गावबुराया सासे गामिनि दैदेनगिरि गावबुरानि बिथोन बायदियैनो गामिया गासैबो सोलिजोबो गामियाव मा जादों मा जाया आरो बे गामियावहाय माबाफोर जायोब्ला सोरखौ नांगौ गावबुराखौसो नांगौ गावबुरायानो गामिनि सासे बिफा जानानै थायो दा बेबायदि मानसिखौनो हाग्रामा महिलारि बायदि सासे सिपा सासे मान गोनां सिपा गावबुराखौहाय इनसाल्ट खालामदोंब्ला अब्ला रायजो राजाया माब्रै बे सिपखौहाय गनायखो गावबुराखौनो मोजां मोनाखै बियो अब्ला बिथांनि गोसोआवहाय गावबुराफ्रा एकदम नेहातखा गावबुराफ्रा मानसियानो नंखाया ना मा बुङो रायजोफोर जों सानो गावबुराखौहाय गामिनि बयनिफ्रायबो देरसिन हिसाबै मिथिं दावथिं खुंग्रा हिसाबै बेनो लिडार होननानैहाय नाथाय हाग्रामा महिलारिनि गोसोआवहाय सानबाय दे गामिनि गावबुराफ्रा एकदम नेहातथार जेबो रोङा जाम्बा आदुवा मिथिबाय दा बिथांनि नोजोरावहाय अब्ला गावबुराफ्रा मा एन्सार होनो सानखो बे कुइसनावहाय दा कामान्डारा सासे बयनिफ्रायबो गेदेरसिन पार्टिनि दैदेनगिरि जायो हो अब्ला बेबायदि मानसिखौनो बिथाङा कामान्डारफोरखौहाय मुगैबावबाय दा कामान्डारखौबो बिथाङा गनाया अब्ला गावनिफ्राय देरसिन होननानै बियो रावखौबो साना बेनिखायनो दिनैसिमबो बियो रावजोंबो गोरोबनो रोङाखै जुदि बिनि गोसोआवहाय बयखौबो मान होनो रोंनाय थायोमोनब्ला रायजो राजाफोरनि सायावहाय अननाय खांनाय थायोमोनब्ला अब्ला बिथाङा बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनाय नङामोन दिनै बिथाङा मुगैनायखायनो बिथाङा नायनो हायैखायनो गावनिफ्राय उन्दैसिन सानजोबनायखायनो बेबायदि खुगानिफ्राय राव ओंखारदों ना मा बुङो रायजोफोर ना आंनि बुंनाया नंखाय नामा दा बेनिखायनो आं बुंबाय प्रमेला रानि आबै नोङो बुरै बैसो जाबाय बे समावहाय नोंखौहाय लिडार दोनथावनाबो नंला आरो दानि देरफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा नोंनि बासनखौहाय खोनासंनायबो नंला बेखायनो न'आवहाय गाव गावबागाव सिरि थादो पलिटिक्सनि बाथ्रा बुङोब्लाबो सेर फाखायनानै थाब्लानो जाबाय गोजोन्थों भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि